लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैलायबाय बर'नि मोनसे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआ मा आरो बे मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। लोगोफोर ASK बड' प्रडाक्शन बेनारनिफ्राय थारै आं मुंनि मोनसे अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन फावखुंग्रि जेनिफार दैमारि लोगोसे अनसुमा बसुमतारी बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारी लोगोसे इलिसा बर' बिथांमोना आरो DOP पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों दिमासा दैमारि बिथाङा। लोगोफोर बिथांमोना बे गोदानै फैनो गोनां थारै आं अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअनि ससे टिजार भिडिअखौबो ASK बड' प्रडाक्शन चेनेलाव हगारनानै होखाबाय दे लोगोफोर। आरो नोंथांमोना आबुं मिउजिक भिडिअखौबो बे ASK बड' प्रडाक्शन चेनेलावनो नोंथांमोना बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनगोन। बिनिखायनो नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना एसे नेनानै थाथ'योब्लानो जाबाय। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानै नेदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।